जोंनि बर'नि पर्टेल निउज मेडियानिसिम साबायखर बावहरनाय थाबाय। दिनैहाय जोङो 7 तारिख फेब्रुवारि 2022 आव जोङो बड'लेण्ड सिमेट्रि बेवहाय गोबां जोंनि भारतनि बर' लाइमोनफोरा दिनै ज' जानानै गोबां जोंनि बर' हारिनि समायसाफोरनि सायाव जों सावरायदों। दा समायसाफोरनि सायाव सावरायनायनि गेजेरजों जोङो मोनसे समायसाखौ जों डिसिसन लादों। बे जोङो दिनै जोंनि बर' हारिया दिनै गोबां खैफोद अलखदाव गोग्लैनानै दं। दा बे खैफोद अलखदनि समायसाखौ जोंनि बर' सिभिल ससाइटि, बर' संगठनफ्रा दिनै रावबो दिनै इस्यु खालायाखै। दिनैनि समाव दिनैहाय बे समायसाखौ जोङो बर' लाइमोनफ्रा, बर' युथ्सफ्रा दिनै नायनानै थानो हायैयाव एबा बे जाथिनि समस्याया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जाबोनो हमनायाव जोङो बर'नि थाखाय जोङो दिनै आलादा जोंनि न'खर दानाय, आलादा रायजो सोरजिनाय, जोंनि राव हारिमु थामोनथानि मोनथाय मोननो थाखाय, जोंनि उदांस्रि मोननो थाखाय सोमावसारफिननो जोङो जोंनि मेगनावनो दिनै सान्थि सुक्ति जानायनि उनावहाय बे सानै बर' लाइमोनफ्रा दिनै नंखाय भाबै साजायनानै आसाम पुलिसजों गावथारजाबाय। दा बिदिब्ला दिनै जोंनि गभर्नमेन्टआ, आसाम गभर्नमेन्ट, भारत गभर्नमेन्टआ बे सान्थि सुक्ति खालायनानैब्लाबो जोंनि जिउखौ दिनै बिथांमोना रैखाथि होनो हायाब्ला, अब्ला जों दिनै आसामाव थानानै जों मा फिउचाराव इयुनाव जों सान्थि मोनो? हारिनि थाखाय जोङो दिनै आलादा जोंनि न'खर दानाय, आलादा रायजो सोरजिनाय, जोंनि राव हारिमु थामोनथानि मोनथाय मोननो थाखाय, जोंनि उदांस्रि मोननो थाखाय जोंनि मेगनावनो दिनै सान्थि सुक्ति जानायनि उनावहाय बे सानै बर' लाइमोनफ्रा दिनै नंखाय भाबै साजायनानै आसाम पुलिसजों गावथारजाबाय। दा बिदिब्ला दिनै जोंनि गभर्नमेन्टआ, आसाम गभर्नमेन्ट, भारत गभर्नमेन्टआ बे सान्थि सुक्ति खालायनानैब्लाबो जोंनि जिउखौ दिनै बिथांमोना रैखाथि होनो हायाब्ला, अब्ला जों दिनै आसामाव थानानै जों मा फिउचाराव इयुनाव जों सान्थि मोनो?